नमस्ते खुलुमबाय आं गुबुन मोनसे भिडिअ फिन नोंथांमोनखौ गोसो गोथारै फरायखांबाय दिनै जाबाय जोंहानि आब'नि हाबा आरो आब'नि हाबानि बे खालामनो थांनाय दा बेखौनो नोंथांमोननो एसे देखायनायदों जोंनिथिं बोरै सोलियो मायो दिनै गोथार माबा आरो 20 फेब्रुवारि शुक्रबार सान बिदिब्ला लोगोफोर नायलांबानो जाबाय जोंनिथिं बोरै दै खावो Hey, what is it?
어리 건 한번 넣는 거. kawan kamu mana? Kawan mana konsul asal? Makan ke ni? Saya jadi kawan kawan. Kon kamu pergi ha? Ay, kebu. Kawan kawan mana? Kon kamu pergi ha? Kon ni kawan kawan mana? Konsul ni. Oh, dia apa tu? Kecil lah. Kalau boleh, vậy sáng là đi sự cùng vậy cái phần nào